फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय नैबे भिडिअखौ नोंथांमोना निस्सय नायखाबाय जानांगौ। दा नैबे गथ'खौ खांनाय आब'आ गावनिफ्राय क्लियारिफिकेसन होदों। दा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों सालायनानैहाय खोन्थालांनो नाजादों। ओमफ्राय बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथावना मैयाहाय आङो बे भिडिअखौ नायनो हायाखै। ओरैबायदि गोरबो बिखा गावफ्रुलांदों आंना। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जाहैबाय जायबा बै उन्दै गथ'खौ लानानै खारजानाय बिफा बिबो ओरैबायदि जेनेबा खारजानाय हिसाबैहाय फार्स्टनिफ्रायनो दुखुआव दंखायो। ओरैहाय हिन्जावजों लोगोसे गावनि फिसाखौ लानानै फैजानाय हिसाबैहाय बयबो दुखु दंखायो। ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय जाय बे गथ'खौहाय खांनो होलांदोंना एबा आंना रावबो गैया होननानैहाय होलांदों, मथा मथि बे फिसाखौहाय ओरैनो होलांनाय बायदि जाहैखाबाय। ओमफ्राय बेबायदि रावबो गैयि हिसाबैहाय रावबो गैया होनजानाय हिसाबैहाय बियो खांनो लाखिदोंमोन जानांगौ। ओमफ्राय दा बियो ओरैबायदि गावनि फिसा बायदि खाङै बायै मोस्रोम जोसि मोज्राय जोसि फेदेरबोबाय। दा ओरैबायदि अनबोबाय। ओमफ्राय बे फिसायाबोथ' बेखौ बेनोखा आंनि बिमा बिफाया होननानैहाय ओरैबायदि गोजोबनानै लाबोबाय। बेथ' मिथियाना गावनि बिमा बिफा निस सानखागोन। ओमफ्राय बे समावसो ओमफ्राय बिफा उजिनानैहाय लांफैफिननाय, ओरैबायदि दुखुनांथाव आरोना। ओमफ्राय दा बे गथ'आ ओरैबायदि दाहा दं बियो। दा सोर मिथिनो बिनि दाहाखौ ना? नोंसोरो ओरैनो भिडिअ नायब्लानो मिथिखागौ। ओरैबायदि बोखानो थान, ओरैबायदि गाबदों आफा आफा होननानैहाय। ओमफ्राय आङो कनफिउस खालामदोंमोन। मानो होनना बुङोब्ला बै गथ'नि बिफाया हारसानि रायज्लायफैदोंमोन ना बिसोरो। ओमफ्राय दा आं आब'नाव सोंहरदों। ओमफ्राय दा बिसोरो नंगौ गुबुन जाथि आरोना। दा ओरैबायदि प्रब्लेम जाहैबाय सिबाय बे नानिया। मानो होनना बुङोब्ला बियो उन्दैनिफ्रायनो बर'नि न'खराव खांजानाय हिसाबै बर' बिमानि रावखौनो रायसैमोन। दा बिहा गुबुन हारिनि राव चेन्ज खालामहैनांगौ गोनां जाबाय आरोना। दा बहुद दुखुनांथावनि बाथ्रा। आंनि बायदिब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? जायबा नैबे गथ'खौ अना खाना गारनानै थांदोंना बै बिमाया साव मोनगोन दै बेबायदि खालामनायनि थाखाय। ओरैबायदि दुखुनांथाव खालामनानै गालांबाय। बेराफारसे गावनि फिसायखौबो दुखुनांथाव खालामनानै गारबोबाय। ओमफ्राय बेराफारसे गथ'खौ सुख'हायि दाहा खालामनानै दोनबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा बे गथ'खौ खांदों बेखौबो सुख'हायि दाहा खालामनानै दोनबाय। ओरैबायदि दुखु दाहा खालामनानै दोनबाय। दा बेनि फाबा नांनो हागौ दै जायबा बै गारनानै थांनाय बिमा। मानो बिदि? बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। गथ'खौ आं खांनोसो लाबोदोंमोन आरोना। गथ'खौ आं खांनो लाबोदों नंगौ। बिमाया गावनो जासिनायखाय आं लाबोदोंमोन आरो उन्दैयाव। माने बिफाबो गैया रावबो गैया आंहा दुखुथिया होननानै बियो जासिनानै होलांदों आंनो। ओमफ्राय गावहा आंनो होलांनानै गुबुनजों हाबा जाहैबाय आरो बियो। रावबो गैया बिफाबो गैया माबो गैया आरो होननानै आंनो होलांदों। ओमफ्राय मिथिया हसिया नोंसोर वाट्सएप स्टेटास फेसबुक पेज बिदि भाइरेल खालामनाङा मिथिया हसिया। आरबि बसुमतारी गुदि मोनथिया बिजौ मोनथिया नोङो बांद्राय फेसबुक पेजाव भाइरेल खालामनायखौ बन्द' खालाम। आरो मोजाङै इउटुब चेनेलाव थांनानै सार्च खालामनानै मोजाङै नाय होमबानो नुगोन। आरो डिसक्रिपसनावबो लिरनानै होखादों। गावनि फिसाखौ सोरबा बिमाया जोनोम होनानै मालायनो खांनो हरो नामा? आंहाबो फिसा सानै दंखायो, हिनजावसा सासे हौवासा सासे दंखायो आंनाबो। आंना फिसालाया दा फरायगासिनो इन्जिनियार आरो फिसाजोआ डिग्रि फार्स्ट सेमिस्टार फरायगासिनो दङ। आं मालायनि फिसाखौ आं अननानैसो लाबोदोंमोन रावबो गैया होननायखाय। उन्दैयावनो लाबोदोंमोन माथोल'सो रोंहांदोंमोन। आंनि दुखुखौ लानानैबाबो आं गाबनो ओंखारनायखौ लानानैबाबो नोंसोरनो आं दा बे भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरो। माने बहुद गावनि फिसाखौ
फाननानै जानायखाय ना बेदर जागोन मागोन गोदानानो जा ना बेदर जा बायदिसिना रोखोमनि होनदों आरो दुखुनि समाव नोंसोरो आंखौ बिदि होनहरदों। जोंहा आंनि हासबेन्डआ मावो सरकारि साख्रि मावो बिनि थाखाय जों जुजिनो हायाखै नङाबा जों साख्रि गैयाबा अलरेडि जोङो केसखौ होमारगौमोन। बिनि थाखाय जोङो दा साख्रि गोनांखाय जेननानै थानांबाय आरो आं बारा बुंनो सानाखै आरो बेखिनियानो।